रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव गोदानै आर'नाइ रेस्टुरेन्ट बेखेवदों। रायमना माहारियारि हाग्रामायाव बेरायफैग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। फिन रायमना माहारियारि हाग्रामा गाहाय हाबलांग्रा दरखं साखाथियाव गोदानै आर'नाइ रेस्टुरेन्ट मुंनि गंसे हटेल बेखेवदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि हाग्रामायाव हाबलांग्रा गाहाय दरखं साखाथियाव गोदानै आर'नाइ रेस्टुरेन्ट मुंनि हटेल बेखेवदों। मख'जाथावदि बे बेखेवनाय हाबाफारियावनो रायमना माहारियारि हाग्रामायाव बेरायफैग्राफोरखौ बयखौबो बे आर'नाइ रेस्टुरेन्टआव हाबलांनानै जानाय आदारफोरखौ जालांनो थाखाय खावलायहरदों। दानिया फैदो बे आर'नाइ रेस्टुरेन्टआव मा जानाय आदारफोरखौ मोननो हायो जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिना लानि। बे समावहाय आङो जोंनि जे फंबाय सुमान इसवारि बिथांनि जे नाजानायाव रायमना नेशनेल पार्कनि जे हाबग्रा गेट गुदियावनो जे गोदान मोनसे रेस्टुरेन्ट बेयाव दिनै अपेनिं जाबाय। दिनै बे गोदान रेस्टुरेन्टखौ दिनै बिथाङा गावनि गासै साननाय जे हास्थायनायफोरखौ लानानै जे गावनि न'खरखौ सालायलांनो थाखाय मोनसे बेबादि रेस्टुरेन्ट खुलिनायनि थाखाय आङो जोंनि ससाइटिनिफ्राय बिथांखौ आं कंग्रेचुलेसन होननानै बुङो। दिनै जोंनि रायमना नेशनेल पार्कआव गोबां जे दावबायारिफ्रा दावबायबोयो, नाथाय बिथांमोननि माखासे रिफ्रेशमेन्ट एबा बिसोरनि जानायफोरनि थाखाय बेयाव थोजासे हटेल्सफोर गैया बा टि स्टल्सफोर गैया, जायनि थाखाय गोबां जे दावबायारिफ्रा बिनिफ्राय गुरनानै थांफिननो गोनां जायो। नाथाय दिनै बे फंबायनि जे गोदान आर'नाइ जे रेस्टुरेन्ट दिनै बे अपेनिं जाबाय। बे आर'नाइ रेस्टुरेन्टना आरोबाव जेसेबांनाखि जे दावबायारिफोर फैगोन बिथांमोननो जे एसेब्लाबो जे जानाय आरो लोंनायखौ बियो रेडि खालामना होनो हागोन। बिनिखायनो बिथांखौ आङो कंग्रेचुलेसन होनबावो। आरो बेजों लोगोसे आं खावलायनो हास्थायबावदों, दिनै रायमना नेशनेल पार्कआ जागोन, बेयाव गोबां टुरिस्टफोर फैगोन। बेयाव गोबां जे हटेल्सफोर एबा रिजर्टफोर एबा बेबादि रेस्टुरेन्टफोर बेयाव खुलिगासिनो थागोन, बिनि अनजिमाया बांबाय थागोन। नाथाय बेराफारसेथिं जोङो बे दाखोर दालाफोरखौ जोङो थिग जायगायाव गारनाय एबा जेब्लायबो जे साखोन सिखोनै जे दोननाय बिनि सायाव जों बांसिन नोजोर होनांगोन, जाहाथे जोंनि बे ओनसोलाव जे दावबायारिफ्रा फैयोबा जे मोजां जानाय जोंनि जे सार्भिसफोरखौ जों मोजां होनांगोन। जोंनि आखल बेबहारफ्राबो मोजां जानांगोन जेब्ला टुरिस्टफ्रा फैयो। आरो बेजों लोगोसे जोंनि बे गासै बे सारगिदिंखौ जोङो जेन' जों साखोन सिखोन दोनो, प्लास्टिकफोरखौ जों गारलाबाया, बेफोरखौबो आं खावलायनो थाबाय। बेयावहाय गासैबो जे फास्ट फुडखौ बेयाव मोननो हागोन आरो बेजों लोगोसे अर्डार खालामोबा बेयाव थालि ना बेदर बेफोर गासैखौ नन भेज भेज बेखौ मोननो हागोन होननानै बिथाङा आंनो फोरमायदों। बेनिखायनो बेखौ आङो गासैबो जे बेयाव दावबायफैगोन आलासिफोरनो आं बेखौ बे मिडियानि गेजेरजों आं फोरमायहरो। दावबायारिफोरखौहाय आंनि बे मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों जे गोबां जे दावबायारिफ्रा बेयावहाय बेरायफैयो, एन्जयमेन्ट लाफैयो, नाथाय फारसेथिङै जों नुनो मोनो गोबांफ्रा बेफोरबादि बाराद्राय लोंनानै बाइक साग्लुंनाय एबा गारि सालायग्लुंनाय बेफोरखौ जेन' खमायो। मानो होनना बुङोब्ला जोङो बे गामि ओनसोल, बेयावहाय जोङो मोजाङै लोङोब्लाबो माबा मोनसे एन्जयमेन्ट फैयोब्लाबो जेन' गारिफोरखौ लासै सालायो, जेन' बे जायगायावहाय जे एक्सिडेन्टफोर माब्लाबाबो जाया। बेखायनो बेखौ आं खावलायनो थायो गासै दावबायारिफोरनिसिम। नैबे आर'नाइ रेस्टुरेन्टनि जे मेन लकेसनानो जाबाय बियो अपोजिट अफ रायमना वेस्टार्न रेन्ज आरो रायमना नेशनेल पार्कनि जे मेन जे मोनसे कनक्रिट गेट दं बेनि गुदियावनो।